मोननैसो मोनसे आरो गोदान भिडिअ लाना फैदों माने बे हरनि समखौ लानानै होनब्लाबो आं नोंथांमोननिसिम एमारजेन्सिलि आं बे भिडिअखौ लाना फैबाय नोंथांमोननिसिम आं बेखौनो खिन्थानो सानदोंमोन दहायनो नाथाय सम मोनाखै होनब्लाबो दा आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो दा खिन्थानो सानदों दिनै आरो गोदान रिजाल्ट मोनबाय नोंथांमोन साबा जाबाय गोदान रिजाल्ट मोननाया साब्रैया गुवाहाटी कलेजाव दङनो ओमफ्राय दाखालिनि सासेया सिलचर मेडिकेल कलेजाव दङ दा बेखौनो आं नोंथांमोननो मोजां बिजिर आं नोंथांमोननो खिन्थानो सानदों नोंथांमोना मबाइलनि स्क्रिनाव थ'दो होमबा आं नोंथांमोननो खिन्थाहैनोसै स्टाराव फैबाय नोंथांमोन आं बेयाव बेखौनो खिन्थानो सानदों नै बिसोर निउस होग्राफोरनि माबा गोजा बिसोरनो माने इनफरमेसन बिसोरनो मोनबाय थाखायो दा 5 people been tested positive for coronavirus so fear in Assam announced Health Minister Himanta Biswa Sharma नैबे एक नम्बराव जादों जामालुद्दिन आहमेद कारिमगन्ज माने बे जायगानि बियो आरो मोनसे जादों 2 नम्बरा जादों MD अरशद आली नलबारिनि बियो बिनिफ्राय 3 नम्बरा जादों MD हजरत आली जागिरदनि बियो आरो 4 नम्बरा जादों MD नुरुद्दिन बेबो जागिरदनि 5 नम्बरा जादों MD जनाब आली जागिरद साथामा जागिरदनि जाबाय 1 नम्बरा कारिमगन्जनि जायगानि होनदोंमोन बेनो सिलचराव थानाया आरो बाद बाखिया नैबे नलबारिनि सासे जागिरदनि 3 जाबाय माने नैबे साब्रै दिनैनि प्लास बेनोबा आवगोलनिखौ लानानै 7 प्लास जाबाय आरो बेखौनो नोंथांमोननो खिन्थादों नैबेयाव नोंथांमोना बुजिबाय जानांगौ नैबेखिनियाव नोंथांमोननो जा खिन्थादों नोंथांमोना बुजिबाय जानांगौ आरो बेनिफ्राय नोंथांमोना नायलांबाय था बेनिफ्राय नोंथांमोननो खिन्थानो सानबावदों बेनिफ्राय नैबे फैसा फैनानै नोंथांमोननो खिन्थानो नागिरदों आङो बेखौ नोंथांमोना नायलांबाय था बेखौ आं अके थुना होबाय आरो नैयाव लिरनाय दं जे नैबेयाव जाखिनि all of that them can participate in the tabloid जामेत इभेन्ट निजामुद्दिन दिल्ली माने बेयाव मिथिं जादोंमोन निजामुद्दिन दिल्ली आसाम मिनिस्ट्रिनि माबायाव दानियाव नोंथांमोननो रोखा खिन्था टटेल 5 has given 19 positive cases have been reported is Assam one shipped to Silchar Medical College and Hospital माने बै सासे पास मोननायखौ खिन्थादों आरोना नैबेयाव खिन्थानाया नैबेयाव जाखिनि नैबेयाव दाख्लै सासे मोन्दों होननानै बेखौ खिन्थादों ओमफ्राय दा मोनसे खिन्थाबावबाय and 4 to Guwahati Medical College in Guwahati माने साब्रैया गुवाहाटीनि मेडिकेल कलेजाव दं होनना बुंदों नैबेयाव खिन्थानाया माने बिनि नटिसखौ होदों दा हेमन्त शर्मानो होदों आरोना नोंथांमोना बुजिबाय जानांगौ एबा मिथिबाय जानांगौ आरो नोंथांमोना बेखौ रोखायै नायनोबा नोंथांमोना अल इन्डियानि माबाखौ नायनो हागोन नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक होनाय दं नोंथांमोनाबो थांनानै अल इन्डियायाव बेसेबां जाखो बिनि माबाखौ नोंथांमोना नायनो हागोन आं नोंथांमोननो खिन्थाबाय बे नोंमारगौ नोंथांमोन हसा आरो नैबे हेमन्त शर्मा मोनानो बेखौ रिलि माने बे टुइटाराव माबानानै रिपर्टखौ खिन्थाना होबाय बेखौनो दा नोंथांमोना जों बिराद सांग्रां थानो गोनां जाना फैदों दा बिसोरनि गेजेराव दा जाखिनि बांसिन मानसियानो जादों दा बिसोरनो जादों बांगालफ्रानो जादों मुस्लिमफ्रानो दा बिसोरनि बे दिल्ली मोनसे जुथुमा जानायनिफ्रायनो दा बिसोर माखासे मोनना फैबाय दा बेखौनो नोंथांमोना बयबो मिथिबाय जानांगौ होनब्लाबो दा आंनि बे भिडिअजों नोंथांमोननो मिथिनो लाना फैबाय बेखौनो लानानै आं नोंथांमोनसिम बेखिनियावनो होनाय जाबाय गोजोन्थों।